MMB bro, thank you. Good afternoon, bro. Good afternoon. Good afternoon.
बावखुंग्रि हाजोआव थेंक इउ आरती सफैनो हाबाय थेंक इउ स' माच गुड मर्निं थेंक इउ एन्ड राइस थोद मा आरतीलाय दे बावदोंलै सार एन्ड राइस होननो बिबर' सफैनो हादों थेंक इउ बिबर'नासै थेंक इउ स' माच जोबोद साबायखर गोजोननाय थाबाय आरोना हेलौ मा सोलिदों नैलै गोलोम बोथोरनि मुसारि नांगौनो बिसोरनो रानना हरनां लाइक डाउन थेंक इउ आनैसो बिबर' दे होथार होगासिनो माजों आरो होनबावो नाय खोनायोबा नोंखौ आं लागावबायलै रोंबाय दा आंखौ जोंबाय हनै राइसआ बिबर' आनैसो अन थेंक इउ लाइक डाउन थेंक इउ एन्ड राइस उनु लाइक डाउन थेंक इउ लागाव सौजायो नामाब्रा फाग्ला लागा बडि होखागोन आमाइसो आलासि दंहाय आलासि दंबा दे मा ओंख्रि संखो ओमफ्राय आंनिसो बिबर' मा होनदों आं अन दोनसै एमाव आं दाउदै एवग्रोनि अके कमेन्ट मोननै गालांनानै थांसै दे जेबो नङा दे आलासि दंबालाय मा होनदों बाजैया बोरै न' लिरदोंलै नोमबाजैया मा होनदों बिबर' अन थेंक इउ स' माच सानैसो ओमफ्राय दं दाउ मैना गाराङा बाजैयानो न' लिरगासिनो सजायाखिसै बिबर'ना नैसिना बेराथारना नों एमाव हिनजावखौ माने खाथियाव दसेबो लाफाया गावसो थायादा आंलाय माथो मिथिगौ ओमफ्राय रिनराइटसआ मा होनदों बांग्रि मावाखै दहाय मोनायावनो बांग्रि मावलाबायनोब्रा एमाव बावनो
माबा होनदों दालि अमा ना फाजा फान्थावसो आदसा गोथाव बेबरानिसो अन थेंक इउ रेनराइट्स मा होनदों जोंनाव मावदों माथो एमाव बांग्रिया मावमारदोंसो होनबा नोंसिनाव बर' रावलै नो मा बर' राव बेलाय बेब' र'लै नो बर' रावलै नो ओमफ्राय मा होनदों आं सालाय आइ होमबानो मा होनदों सासाव दङ गंसेया सासाव दङ एखे अके थेंक इउ बावखुंग्रि हाजोआव अनजालि नों बिब्र अन लाबिर होदों आं नुदों ना नुवाखै आंनाव सिखारफैबावानो देलाय खनसे लागावहरबावलाय आंनाव मानो सिखाराब्रा बेलाय मोजां नायलायनो हैद फाग्ला नुवा सिखारा आंनाव अबेबासो अफ जाना दं नामाथाय मिथिया दं नोंनावबो बबे जायगायाव नुदोंब्रा जेबो सिखारा नै आंनाव माबायाव मोनथामल'सो सिखारो आंनाव नोंना मोनब्रै सिखारो ना मायो होनदों मा नुवा जाखोरा नो हैद गैया फाग्ला नुवाखै प्रमद नार्जारि लाइक डन थेंक इउ ब्र वेलकाम गुड आफ्टारनुन आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय आरो ना बिर होगासिनो आं थोथस नुवानो फाग्ला नोंखौ मालाबा र' खाथियाव मोनबा नायहोगोन आं बिसास खालामाथ' नोङो सिखारफैयानो नै फाग्ला बावखुंग्रि हाजोआव मा होनो अन ओमफ्राय कमेन्ट खालामग्रानि खाथियाव गैया
नामा नायलाय कमेन्ट खालामग्रा खाथिनोब्रा गैया नै फाग्ला अबेहाय दङ कालार बानायग्रासो दं नै बाहाय नैबेलाय बेबो नङाथ' बे सिटिंल'सो दङ मालाबा नायहोगोन आं र' नोंखौ गैया कमेन्ट खालामग्रा खाथियाव लै आं दां मा होनो थिं आगदाथिं नायलायनो नैबेखौ होनदों नामा नोङो नैबे आगदा सेथारनि माबाखौ ओमफ्राय माथो आंनो बिजिर होजाया एब्र' अन बोरै खोथाय लाइक डन थेंक इउ अनसुलि बसुमतारी सफैनो हादों थेंक इउ स' माच लाइक डन दादा थेंक इउ मस्ट वेलकाम गुड आफ्टारनुन आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लानाय थाबाय होद जायालै नोंजोंबो आं नुखायाखै बुस्थुखौनो गैखाया आंनाव ओमफ्राय मा होनदों अन मोनोलैनो सेसाव मोनोलैनो नुवाखैलां फाग्ला बेखौ नागिरनांगौ अन इमिन बेब्र' अन थेंक इउ ओमफ्राय जोंना अनसुलि ब्रह्म थेंक इउ स' माच ओमफ्राय आं सालायबाय दे दे सालायदो दे माय लाइक थेंक इउ अनु होनदों मबाइल सोलायबाय चार्ज होबाय आं अके दे बेजों अन अके उनुमोना मन' जानोसै जोंखौ गारलांसिगोन बिसोरबो दिनै एबाराव नायसननाय नंखाला जोंखौ एबाराव मास मोननै मोनथामजोंनो थमब्लेट थांसिगोन बेनाथ'
आंनावथ' दाबो एख'आनो जाया। रमा मेदाम मोनानो गारजोब्बाय मन' जानानै मालाय। MMB on. And right on, thank you. SM Oki सफैदों. Hello Oki, hello, hello. Friend Rice, मा होनदों? आंनि मा एमाव बुजिबाय आं. मा होनखो? राइट्सनि मा आंनि मा एमाव मानि मा एमाव ना मा होनखो? बुजियासैलां. मा ओंख्रि जाखो खिनो जोंहा एसोमखिया जाथ'वाखै. अमा बेदरसो लाबोदोंमोन आरोना माजों माजों संखो मिथिला आङो. आंनावथ' नायनायनि हुदाबो गैखाया नालाय. मोनजाबासो मिथिगोन आरो. आंना सोंलु हुदा गैबावा. बारा एखमबा सोङो आरो बांसिनानो सोङा आङो. बोरैबा आं जायै बुस्थुखौ संनांगौबा गैला आं संख्रि जानोसै. आंना बिदिसो. दा खिन्था दे दे. राइस मानि मा होननाय जादों? मालायाव मा होननाय जादों? बे कुकिं लाइननिसो जाहैबाय. मा होनदों? on thank you. on thank you.
बावखुंग्रि हाजो एफा गिदिर मबाइलखौनो मबाइल फिसानि चार्जारजों चार्ज होनानै गैया हाबा नै ओमफ्राय फाग्ला बे लाबा खेफेदनि माबाया बेखौखि माबा खालामनो हायो चार्जारासो गाज्रि जालायगोन नैबे and rice on thank you बेसेबां फैया आदैना उनाव दहायना आं रागायानो थेख्लायसिगोनसो बे उनुखौ थिखानैसो 9 लाइक दन एमाव थेंक इउ ओरै मा होनदों नेटानो जाला आंना आखि मा जालायखो नेटालाय आरथि अन थेंक इउ Gitika Anesu on like down sarne thank you Aruti sar okay kan jakai ba on kita kan iso on Samsung kia mandang mobile gongsia net slow jabai yang na nैनिफ्रायनो थिग गैया नेट एखे आच्छा फुराना ना गोदाना जाखो आनैसो गिथिखाया बाय नामा थांबायगोनलै बियो खारबायदां ओंखाम जानोनो अन थेंक इउ गोदाना ना गोजाम मानसिफ्रा जाखो एसे मोखि
नों दाख्लै फैनायखौ आं सिनायनाय मोनबायथ' जायगाखौ नुनाय मोनबाय आङो। आंजों रायज्लायाखै एखेनो सालायदों आं दे सालाय। हनै रायदावखौथ' माबादों रागा जोंदों। गोदाना एखि आदसा 5G ना 4G? थुलु गावदां सफैनो हाबाय गुड आफ्टारनुन थेंक इउ वेलकाम। दसेल' थाग्राफोरखौ बुनानै हरब्र' हरजागौमोनलै बुनानै गाबला बायबा अन्थाव बाथावनो ओमफ्राय हमलायलाङोबो बुनो हिनजावफोरखौ ओमफ्राय मा होनदों आरतिया मा होनदों अन थेंकिउ ओमफ्राय मा होनदों थुलु खि बिमा मा ओंख्रि जाखो नो अन 5G सिमा 4G ए नांफिनगोन खोमा लासैनो नांगोन आरति अन ओमफ्राय एस एम मोखिया मा होनदों MMB ना गाबबाय आरोना हग्रानासो गाबो नाजाबा नाजाबा कल जाखो ना माखोरा गरम जाखो ना माखो आनैसो सेम मा होनदों आनैसो सेम दाना गावबा गावनि आरो पार्टिनि मानसि मादों मानसिफोरजोंल' रायलायनो मोनोनो MMB आमाइसो आंखौ
नायनो बाबाय होखिनो मा नायनो बानांगौ जाखोरा बाया जाखो बेफोर गावदांदांखौनो नायनो बाबाय नामा नुबाय आरो थिसन आं बुजिया माने बिदिजों लेना देना गैयालै आमायसैनो नेटानो टेबोलाव दोनबाबो जाया दाम खमनि स्टेनसो लायलाबायनांसिगोन र' दाम गोसानिखौथ' बिहरनो हाखानाय नंला आङो अन आर'थि अन थेंकिउ अन टेलिग्राम माबा फैलायबायलै नै आं बिदिखौ मावनो बायोलै अन थेंकिउ स माच अनु थेंकिउ आंना गासैबो समानसो समान जाखानांगौ जेनेबा बिदि होनफैयो नालाय दाना नोंनावसो ज्राव आरो मालायनि रागा मालायनावसो ज्राव जाबाय दानिया नोंसो गावहाबा आंनाव फैया बि रामायसो नोंनो नोंनि टाइमा नोगोर बिजि जायो डिउटियानो उल्थासो जालायबाय दाना सिगांना 11था ना बेसेबांसो थाङोमोनदां बियो दा 10था मोनथाय दाना 7थानिफ्राय जयेन जाफिननांगौलाय एसएमखि अन थेंकिउ माला मन' जाबावगोन जाखो नुबायलां एख'आनो जायाखै दाबो ओमफ्राय मबाइल गंथाम गंब्रै लानोबो मालदारबो नङाब्रा नङाबालाय आमायसो बोरोनो बेस्थ' खोमा बे दा दाबो 1K एसेल' बारदों लागाव आं सलायबायनो
बबे थांना सलायखो एमि ब्र' जाया बेजों होजायो नामा सालदारा गाज्रि जाजागोनबो बे एफा फिसा माबाजों एफा गिदिर मबाइला चार्ज हाबो नामा माथो हाबदों दंखायो माथो बाबानि गोजाम दंखायो चार्जारा गाज्रि जाजाबासो 39 हाबबाय Roti on thank you ya sama kia mandang आंना 1k 600 27 जाबाय एखि आंना बिदि आयौ मालाय थांबावनोसै 2k ओमफ्राय जोंना गैलालै जोख्लायलांजासिगोन नोंसोरजों हैस सहल' खामानि गैया साबाल' आजां गाजां ब्रां ब्रां अहायथिया गैया रागा जोंबा दानना गोदानसो खुलिगारगोनलै आंहा चेनेलखौनो ख्रानो ओमफ्राय गलासे 1k लागावनो बे गलासेया सोरब्रा आं सिनायथाराखिसै मानसिखौनो थुनथुलि अन थेंक इउ ओमफ्राय फर्थ मान्थसजों बेसो थांबाय थैबायलै गैला होमबालाय नोंना माबाखौनो 1 इयार्सखौनो नांबावलायनोसै नंला मन' जानो जोंना गैला आंना मास मोनसेल'सै 1 इयार्स कमप्लिट गैलालै आरथि अन ओमफ्राय गलासे राजा सोरब्रा बेलाय अन थेंक इउ ओमफ्राय मा होनदों गलासे साब खालामदो साब खालामनो लिंहरदों गलासे लुहोना होनाया र' दुखिब्राव सफैनो हादों थेंक इउ अन आरथि अन वेलकाम थेंक इउ दुखि ब्र माजों मोनजाबोखो जागोन दे नो ओमफ्राय बिदिसो आरो ओमफ्राय मा होनदों र' आं भिडिअ आपल'ड होगासिनो अके दे थाम्बनेल आरो
डिसक्रिपसन होग्रो अके दे ओमफ्राय दुखिया दानो आर'थि अन ओमफ्राय दा खिन्थानोसै आं र' टाइम गैथारा टाइम जाथारबाय अके दे नानि र' नो ओमफ्राय गलासो मा होनदों SM 1 डान रिटार्न नो थेंक्स गला एसेमोखिया अके थेंक इउ सोरब्रा मानसियानोथ' आं जौगा फाग्लासो नामा आर'थि अन थेंक इउ नै ओरैसै एमाव राजा मा खबर जालायखो मोजां गलासो आंना मोजां आरोना नोंनालाय मा खबर आर'थि अन थेंक इउ बावखुंग्रि हाजोआव गाखोना गोसो गोरबोनि सालायबाय था आर'थि सालायबाय था हलायबाय SM मोखिया मा होनदों गला दान चेनेलसो होनबा गलाना नेटआ गासिबो स्ल' जायोब्रा आं रागायानो र' दान खालामना दोननि आं दा भिडिअ नायगोन आं ओमफ्राय अन एमाव सिनायाखै आरो नों ओरैनो दाबो नो मानसिखौनो हमनो हायाखैलां नोंखौ साइजबो नुनो नागिरो प्रफाइलाबो फाग्ला मिनिहरगारबायसो गला नों अबेनि
आगैनो मिनिहरावबायसो नै आर'थि अन गलाखौ आं दिनैसो नुदों चेनेल मोनसे दंबावखायोगोनलै बे सेकेन्डसो खोमा साइसआव गलाना सेम नोंगो नामा नो सेम आं बिसमुरिनिसो आदसा होमबालाय जौगा फाग्लायानो जाखाथारलै बे ना जेदियाबोथ' बिदि नङाना बिसमुरिनि सोर बेलाय जौगा नङाबा सोर बेलाय बेनो खाथार बे आर'थि अन नोजोर नांबाय मेगना गलानो जों हमनोनो हायाखिसै आंबो आर'थि अन साहानि न'आव हाबै आर'थि मा खालामदों नो बोरै जाखोहाय सिनायासै आंनो सिनायाखै सालायदों आं बेना गासिबो बिदिनो सालायनायलै गलायनाय ल'खाथार ए माहाथि दंहैयो हो माहाथो दंहैयो होनो मोनो ओइ गला गोख्रै खिन्था गथ'नो खिथाहरद' नै रागा जोंबाय एसे मोखिया नाखै सेमनो जिरि जिरि बोहैलांनाय दैसा ओइ
मा होनदों सोरमोन नोंनो एसामिखिया एसामिखि मा ओंख्रि जाबोखो ओंख्रिखौनो सोंनोसो बावदों आंहा चेनेल दं स्रा दंबावो नामा गलानो बे सेकेन्डसो जाखागोन साइसआव सेम आंबो नोंखौ दिनैसो लोगो मोनजेनदोंनो लागाव दालिसो खि आलु फ्राय अके गोथाव दे जाजायो अमा लाबोदोंमोन आरोना दहाय सावरि दं न'आव लिरदों अ बिदिसो गलानो एसामिखिया जोंना सेम बायरना गलाया गलासो 1K बावनो एसेम नै माहानि मोनलायनो एसेम नों माहानि मोनलाय जोंना गलाया दुखिया ब्र थेंक इउ दे होनबा दाहाय 7 PM आव फै आंनि LB गलानो 7 PM आव होयो दे बियो फुङावबो 9 निफ्राय होयो 9 आव आंहा माबायाव मर्निंआव आंहा थानो माबा मोना जाहैबाय ओंखायनो थांनाय जाया आं दुखि ब्र'आ मा होनदों लागाव आरो मादों गागाव ओमफ्राय मा होनदों आं रङियानिसो एसामिखिया जोंना मा होनदों मा गला बेलाय नानिनो बे गलासोखौ होनदों दुखि ब्र' एसेम अके जागोन एमाव नै सिनायाखै नामा दाबो आं सिनायाखैलै मानसिखौनो आदा दुखि ना मिनिबाय जोंना थुलन थेंक इउ मा दं मा ओंख्रि जाखो थुलु नानि ना मिनिबाय आरो फाग्ला गला मिनिबावबायसोलै खोन्थाहराबो ब्रा
मानसिखौथ' सिनायाखिसै आं मानसिखौनो आंखौ सिनायखुमाना जोंनि खाथिनिसो खोमा मानसियानो ओइ एमाव नोंना माथो बिजनिनि गोसो थोनाया बिजनिनि गोसो थोनाया दहाय कल हरदों मोनदाना सोरनावब्रा लागाव सोरनाव हर ओमफ्राय मा होनदों जोंना गलाया मिनिगासिनो आरोना आं जोंनि खाथिनिसो जाथारगौलै बिरेंसि माबाबा मानसिखौनो सिनायबावासै आं ओमफ्राय मा होनदों जोंहा जेखे आगैमोननि गामि गला होनो बे है जेखेनि नङा बे जोंनि ओरै साहा एरियानिसो जागोन बेबो साइसआव बाराबा ओमफ्राय एमाव ब्र' माथो रायलायखो दहायनो सोरजों सोरजों बुंलाबायखोब्रा आं रावजोंबो रायलायाखै बिजनिनि सोर बेलाय अनामिका फाग्लिखौसो होनबाय नामा हायनो लागाव अके होनो ओमफ्राय मादों बहाय आन्दाय ओइ लाबो ओरैजाय ओंखाम खुरबाय आरो जारलासोलै दाना खारजोबसिगोनसोलाय आरो बे थोद जाथि जाथि खालामोलै बिसोरो मानसिफ्रा मा जाबावनांगौ दा थांसै बावनो मा जायगा गैया मा गैया आख' फिख' ओंखामखौनो खुरथ'आबानो जायोमोन नोंसोर रायज्लायथ'दो लोगोफोर गैलालाय नै बंग' जानोसैलाय मासथिनि
cái gì này bây giờ nó dài rồi em kia ra đây đâu vào bây giờ ra này bài nó sẽ cho bạn ăn một gà đâu không lấy ra vậy nè này xem nó cả đang nào Đặt lên cho về ăn gì thì khai lên cứ lúc nào rồi ai da đây là mấy cái cá mình không anh mau ra rồi ra ra cái này ai da con nó thầy cái già cái thằng khác chứ không có uống thạc là cái nào cái mà bà nó ra khách người như vậy uống trà ăn và thật sự thích lắm đây hôm nay đã bắt được luôn nữa liếc biết bắt rồi mấy cái này hôm nay được bé nữa sao cái năng là ra bây giờ không phải mà dù cũng luôn là làm như nhà mưa năm từng 13 này ra mưa buổi bơi kia ăn được sáu bây giờ mình không nóng cũng được không có nóng dày gì nó đen cả sáng mới là về nó sang nó ra ngoài như thế giá nó vẫn không có dày gì này này đừng chứ nó không có lưu đen đen đó này không đâu có khai chưa vậy cái này cái lúc đó mà nó lúc đó là cái này lúc ấy chén rồi chị cứ khả năng người ta muốn người ta cũng không khả năng người ta không gan cũng bạc rồi sao vậy
Xong thứ bảy xong đi làm vậy lu ra vậy lu xem nó đang à không có lu đàn lu vậy đi là ơn định cũng chưa đỡ cái không phải hả đỡ đầu em thêm thanh em to như vậy không làm thật đấy sống đấy không là nay thì bắt đầu kìa ăn cũng thành người lấy gì thay làm được nghe này thằng này im không phải man tröst sig för att inte säga. Tapi kung man tu kada kung man lu kray be ha itu nak kita tahu tu. Ăn kumwa cái nó Ni ada bulu mal di sini. ăn kumwa cái nó hả ba hả không được ngang tiếng là Aku lihat dari banyak man. Iba malam pun kan. Sibuk kaya. Dalam dulu lang na kaya. Ni cô nên nếu muốn xài đèn nữa cháu phải dùng cái chứ. ăn quay cái gì Đang có má lại view này khác đi. Như đây đây á. Vad är det med dina vuxna? Nay tôi coi là lâu chứ mà đi ra như này. Nam Bộ thì nó bé đâu ạ là khơi là cái gì ạ khi được chân ơi con nhớ trong người Eller de får ni på den här. Men man phải có phải như thế này. Ha. Ha. Nó cũng đủ đánh đời như vậy ha. Đây. Ba coi má chào bác luôn rồi. Ba chào được không nào? Nó có đi bên này mà chào đâu. Đi bắt đấy. Không đi bắt đấy. Ben ska diskutera med dig. Nej, inte det. Jag kan Mà đi không có thật xa bên nó muốn chẳng ra vào lại. Đi xe ra. Từ từ đi làm này. Kéo nặng đằng. Vad är det med här? Ai ấy chưa bộ vậy. Nhưng mà nó cứ đi tiếp là khỏi rồi. Không là đi bà lại lăng bà lại đi mai này Mình hấp nó là ăn. 아니, 진짜 몰라. ngay tao qua cái mẹ Cái này là tôi tâm người thay ra. Hoặc thay ra là ơi. Mamma ja, jag kan gärna.
फोरजों साख्रि साख्रिफ्राबो फोरजों जाफानांगौ जायो मानो गांबो थायो नोंना बैसाग जायो निगेर बांसिन बर'ना दमासि बैसागु आमथिसुवासो सातदिनानो फालिनांगौ फालिखाला दाना सातदिन फालिनांगौ Mama, आयं आं फालिनांगौ गाहरना that's better. खारजोब्बायसो नामालै बुहौ you thank you so much जाय जाय अन दङ thank you दै
दाबो जाखाङाखै नामा? जाखांबाय एसेम सना जाखांबाय अन थेंक इउ आयु मानसि गरम मोनला बायखारा फेनसो सारनांसिगोन जाला फेनाबो बोरै जा गोबाव जाबाय सालायैया दिनै होनायनायनो hello comment please comment बावखुंग्रि हाजोआव आरती on thank you so much गैया एखि मा होनदों सान्दुं गैया दिनै एखिनो ए सान्दुं दुङाखै होनबा जोंनाव गैया होमबाबो हमलं गरमथार आरोना मा सालाय खोन्थालाय बेलाय बगासिनो बुजागोन नै गाज्रि बेयाव दाथाफैखा नोंसोरो ओरै थां बाराव थां दिसटार्ब खालामग्रा हेलौ आरती on thank you Waduh, Arti SM Sona on thank you Tulu orang on thank you Mangkri nah Leki oंख्रिया माबासोमोन आरोना लाव अमा बेदर ओमफ्राय गरसि आलु एवनाय ओमफ्राय नाजों मैथा नोंस्रालाय मा ओंख्रिमोन ओंख्रिखौ खिथाहराखै नों माथो मा गोथावथारनो गोथावलाय गोथावमोनलै आरती on दहायनो ओंख्रि सोंदोंमोन आं मानो खिथाहराखै नोंलाय बोरै ओंख्रिया मा ओंख्रि जाखो सेमोखि on नुनो मोनदों ओंख्रियानो गैया जोंहा दा बाजारनिफ्राय लांनासो संहैगोन आदसा दाबो बाजाराव दं होनबा आं खोनाया हैबा गारि सलायदों आं on दोननानै मिन्थिखादों दे दाबो बाजाराव दं ओमफ्राय दाबो मोनथावबाथ' आद्रिनो सानसेमानि आं पेसेन्जार बोदों सुनिबार ना दिनै मिथिखादों
दा फन खालामनो नागिरखादोंमोन आं ओमफ्राय ओइ मारै गारि सालायना बिजि जागोन ना दिनै सुनिबार नो खालामाखै आं दाबो दं दे रटियान थेंक इउ ओंखाम जानि र' अके दे थुदन थेंक इउ गावदां थेंक इउ स' माच माखासेयाथ' खारजोबखाबाय आं ओंखाम जानाय लोगो लोगोनो गैखाला दुखिब्र'बो खारबाय माबाबो खारबाय आरोना गलासेबो खारबाय उनुआबो मा रोखोम जाना दंथाय उनुआथ' दङदां साइसआव ओमफ्राय ओंखाम जानो ना मानोबा मा होननांगौमोन बेयो उनावआ अन मोनबाय दै ओंखाम जानो आं आदसा सरि खोनाबायसो नामाब्रा दासो नायफिनदों दै आं हायाबा बयबो आंना दहाय 2 आवार्स कमप्लिट खालामना होदों आंनाव साला खारनांगौ लावथि मोनबाय बे बेथा तुल अन थेंक इउ अन फुंनि सुदेम समाव नोंनि देंखो बोनाय गावहाल' गादाव खुमाबाय आंनोबा गैया बोरै मोनथिगोन नोंलाय गारदावदों होननानैलाय नों एफा गोजानावसो थाबाय नालाय थुलो गावदां नङाबा मोननांगौमोन आंबो आरथि अन थेंक इउ SM key on माइखौ लायनांगौलै आरथि साला टाउनाव थांबा खिथाहरथाराब्रा बे आंनो मिउजिक बानायना हगारनो होनखाबाय आङो माबा माइक्र' बिहरफानो नागिरनाया खारखुमालांबाय थायो बेथा
माइक गैयिनि थाखायनो गैया जाया। आंहाबो थांनोनो बायोब्रा। ओइ टाउनाव थांनो बायोबाथाय खर'सो सागुंबोजोबो आंहा। थांनो बायो आं टाउनावनो। MMB on thank you। बारा गोबाव दोनला दे। 2टा राइडआवनो 2 आवार्स कमप्लिट जाबाबो दोनसै आं। Jemaau like don 15 like don thank you so much. Jemaau bro most welcome। आं टाउन नुफेराखै योखि आंखौबो बेरायनो लांफा टाउन। फैदो फैदो फैदो। नों टाउन नुवाखै? ओमफ्राय मा होनदों जोमावा जोंना आं जेबो खोनायाहाय नै मा होनदों आरथि अन एसएमखि अन थेंक इउ। मा लायनो नो माइक ब्लुटुथ इयारफन। थारनिखौ फसायालां गाज्रि जालाबायनो नागिरो थाब थाबनो। थुलुखि अन। आया जेदेमा फैयाखिसैलाय दा। साला दाहाय थांथारला बेनाव देन। दा ओमफ्राय गारि सालायनायाव उन्दुनानै बोरैबा सालायलाबायब्रा गोदाव सोरावनो। माथो मोनायावलाय जोंनि थाबसिन उन्दुदों नोंलाय? मिनिदोंसो गारि सालायनायाव उन्दुसोमदों नोंबो।
जोंखौनो गेलेबाय थाबा गैबावला नोङो जों दसे बेसेबा गोबाव थाबावदों थिगानो थेंक इउ ब्र' उन्दुदावब्रा सानाव साला होनबाबो उन्दुनो ओंखारबाय दहाय हरावनो सिखार नांदों आंना गारि सालायनायाव उन्दुफ्लांगोनलै आंनाव थांनो होनदों मा होनदों उनाव थांगोन होनदों उनाव थांगोन होनदों ना मा होनखोथाय माबायाव थांबा लाबोफाजागोन बे लांफागोनसो लांफायासै आरथिया बल खेला बावखुंग्रियाव थांबा लांफाजागोन बे लाबोफाजागोन बे थुले बाजै माजों सोलायाखै दाबो गारि सालायगासिनो अन्थाव बाथाव आद्रि आद्रिनो ओंखाम रसा नांनानै जाथ'वाखै आरथि आगैनो दा 5 PM आव होना होआ नोंलाय आरो नङाबा आं दोनबानो होदो दोनखासिगोन आं 2टा राइडआवनो आंखौबो लांफै देरा खि मा होनदों बावखुंग्रियाव दे फिरफिलिया बेरफुलायनाय सार्स होना दोनखा होमबालाय उरां उरांनो लानजायाव इमाब्र लानजायावसो होमबा बोरै बेनो बेस्थ' मोनदोंलै मालाय बेखौलाय माथो बुंबावनो आरो सिबाया बेस्थ' थाबाय थायो आरोना होमब्लाबो अन दोनदों सिबाया आंनाव थाग्रा गासिबो बेस्थ' जोबखा गासिबो बेस्थ'जों बेस्थ'सो लोगो मोनलायखादों मोनायाव सैमसनाव थेंक इउ कि
Ulala, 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 ulala. Five minutes only, guys, man. Raga जोंबा फिरफिलिजोंनो थांगोन आं आइदे लाबोदो थांनायाव थांनो हायाबा सानसेफोराव थांनाय विंगारजों खाना हरफानोसै ओमफ्राय जानजिया मा होनदों लानजायाव फैदो एमाव आंजोंनो जागोन दे ओमफ्राय दै सोमनोसो जाबाय आं दै सोमनासो जाबाय आं ओंखामखौ माबादों ओंखामखौखि मानो दै सोमना जाखो थान्दासो जायोलै बेनो एसे दाथ' गरम जाबायना मोजांसो ओंख्रि थाबालाय एसे माबा थायो आरोना बांसिन जानो हायो थुला मिनिबाय आरो लाबो लाइलन दुरुंजों खाना हरफागोन ओमफ्राय माबायाव थांनायाव जायाबा SM Sona on, thank you to Arti on. Baukungri hajiau beri ha मादों मा सिरि जाखोरा मा सिरि जाखो खोनायाखै नामा रायज्लायगासिनो आङो थुनथुलि फाग्लिया सोरजोंबासो रायज्लायलायखो ना माखोरा दोनखाना होदो होनोबा आर'थि दोनसै आं बाय बाय अल गाइस थेंक इउ स' माच गासैखौबो आंनि भिडिअ जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर गोजोननाय थाबाय बाय बाय अल गाइस बाय बाय ओमफ्राय थुनथुलिया मा होनदों थुर रायज्लायाखै मेंनायखाय सिरि थादों आं कमेन्ट हराखै खोनासंगासिनो अन्थाव आद्रि आद्रिनो दे बाय बाय अल गाइस बाय बाय थेंक इउ सै गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय थाबाय आंखौ जोबजासे सापर्ट होनो थाखाय SM सना खिया मा होनदों बाय खि दोनदो खि अके दोनसै आं MMB बो मा होनदों उनावबो दं बाय बाय खालामदो उनाव खि
गावदां दोनसै नामा ओइ औ दोनसै 1 आवार्स जायाखैमोन 2 आवार्स जायाखैमोन जानायालाय दोनसै आंबाबो दोनग्रा टाइमाव दोनसै आं 10 मिनिट बाखि जाबाय आरोना जेबो नंला बाय बाय खालामदो उनो खि बाय बाय एसेमेक्सआबो अन अनसोबाव बाय बाय खालामदै मेब्र दोनसै थेंकिउसै गोजोननाय थाबाय रोजा रोजा साबायखर MMB रागा जोंहरबाय हनै मानो रायलायाखै नों अन्थाव बाथाव मानसिजों मानो रायलायाखै नोङो रागा जोंहरजाबाय दाना आरो अपेन खालामदो दे दोनसै आङो